जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौलै लाजिनांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा मबाइलखौ लाखानाङा मबाइलखौ बन्द' खालामदो बिमा बिफाफोर सिख्लाफोरनो मबाइल होनांला बुजिबायना सिख्लाफोरनो मबाइलखौनो होनो नांला आरो बेखौ आंनि अपिनियन होनाखै बेखौनो नोंसोर सिगाङाव नुखाबाय जानांगौ थ' बिदिबायदिनि भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै स' हेल' माय टु फेमिलि वेलकाम बेक टु विथ आर्मि वाइटि गाइस फाइनालि आं दिनै फैलायबाय नेक्स्ट भिडिअ लानानै आरो दिनैनि भिडिअआ जागोन गासैबो रसआनो जागोन बेसिकलि दायो बुंनो थांबानो नोंसोर मिथिखागौ दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन माने रसनि बागै जागोनबाथ' दायोथ' क'क्राझार बाक्सा गासैनिबो जावलायलायनायथ' जागासिनो फेसबुकखौनो अपेन बानायनो हाला माने ओरैबायसा बांद्राय बेनिखायनो बिसोरखौ साफा सेस खालामनांगौ बिदिबा नोंसोर नैबे गथ'खौ नायग्रोबानो जाबाय बे गथ'आथ' गावसोरनि मार्केटनि नामखौनो मिथिया जानांगौ बिसोर डिस्ट्रिक्टखौ लानानै जावलायबावनो नागिरबावदों नैबे गथ' अब्ला नोंसोर बे गथ'खौनो साननानै नाय बे गथ'आनो दानिफ्रायनो एसेबां हाइक खालामनो हायोबा देनालासे माबायसा जाबावगोन बेनिखायनो दा दाम जाथ'यैयावनो बिसोरनि गनिखौबो गारनानै खासि बानायनानै दोननांगौ अब्लानासो बिसोरो दद्रगोन येस बेनिखायनो बिसोरखौ खासि खालामनानै दोनखानांगौ नङाबा देनानै थांनानै बिसोरो नैबेबायदिनो जाहैगोन खोमोन जानाय साप्रिफोर नुबायना नोंसोरो बेखौ नुबायबाथ' नोंसोरो सानदों जानांगौ माने एसेबां दालागै हाबा जानायबाथ' फिसाजोफोरानो 10 जनसो जासिगौमोन होननानै आरो बेबो जोंनिनो नै बाक्सा क'क्राझार गासैखौबो लानानै नैबे गथ'फोरजों जावलायफाग्रा नैबे सासे साफ्रि दिमागावथ' एख'आनो गैखाया बेनिखायनो गथ'फोरजों जावलायनो थाखाय माने रेडियावनो दङ आरोना जेरै फर एग्जाम्पल बे लामा ससेयाव सोरबा सासे गथ' फिसाया ललिपप चक्लेट जायै फैबाय थानायाव बियो लोगो मोननायाव माने बियो सेख'ना जागोन बायसा आरोना बेनिखायनो गथ' फिसाफोरजों हाबफागासिनो बियो आरो बेजों लोगोसे दोङो दा जोंहा आदै खासे बियो जाबाय माने बैखौ दानि लोगो मोननाय गथ' फिसानि ललिपप चक्लेटखौ सेख'नानै जानो नागिरो आंखौ सेख'नानै गावासो जाफिननाय माने बियो माने कन्ट्रभार्सियावनो हाबाखै आरोना बियो माने बिराद मोजां माने बिराद बुजिनाय माने बेखौ नोंसोरो नुबाथाय ओरैबायसा बुंगोन बा किया सिन होनलायलांगोन आरोना माने बेबो ओरैबायसा मानसि जाबाय थागोन नोंसोर हाबा जाखांनायनि उनावथ' गथ'नि खिथुखौ सबबो सुखानांगोन ना जाम्बाफोर नोंसोर बेखौ बुङोबाथ' सासे सायारबो होनजागोन लेकिन बुंनो थाङोब्ला बेबो कन्ट्रभार्सियावनो हाबफाखादों मानि थाखाय कन्ट्रभार्सियाव हाबफादों होननानै बुंनो थांबाथाय आंनि बिनि भिडिअनि गासै कमेन्टखौबो खिन्थाना होगोन माने खिन्थिजोबनानै होगोन अब्लानिया नोंसोर माने कन्ट्रभार्सियाव हाबदों हाबाखै नोंसोर निजेनो मिथिगोन नोंसोर नायबानो बिदिबा नोंसोर कमेन्टखौ नायबानो जाबाय आंथ' कमेन्टखौ फरायना होलायलांला माने कमेन्टखौ फरायबाथ' गोबां लेथ्राबो दङ बेनिखायनो नोंसोर कमेन्टखौ नायनानै बेयो कन्ट्रभार्सियाव हाबफादोंना हाबफायाखै नोंसोर नायबानो जाबाय आं कमेन्टखौ नोंसोरनो लासै खिन्थिना होलांगासिनो ओमफ्राय बेयाव नायबानो जाबाय माने बियो कन्ट्रभार्सियावनो अलरेडि हाबखानानै दोनखायो आरोना बेखौथ' नोंसोर नायबानो मिथिखागोन माने बियो माने कन्ट्रभार्सि हाबदोंना हाबाखै माने सोर खासेया माबायसा सोर खासेया माने मोजां जाफ्लानानै माने मोजाङै बुंफ्लाबाबो माने कन्ट्रभार्सिनि गेजेराव बिदि फैयोबाबो गासैबो जावखागोन आरोना बेखौथ' नोंसोरो मिथिखानानै मोनखायो आंथ' फरायना होथ'ला बेनिखायनो नोंसोर लासै नायलांबानो जाबाय माने बेयाव गासैबो जेसेबां कमेन्ट दङ माने बेखौ सापर्ट खालामग्राबो दङ बेखौ माने हेटार्सबो दङ बेनिखायनो बेयो माने कन्ट्रभार्सियाव हाबखादों आरोना थ' बिदिबा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आरो बेजों लोगोसे नोंसोराव मोनसे सर्ट इसे रिक्वेस्ट नोंसोर जुदि चेनेलाव गोदान भिडिअ प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय बाखि लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे मिलते जल्दी नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय बाय।